खुलुमबाय नामा जाबाय थिरु रामसियारि गामिया जाबाय बरखाग्रा बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ जाबाय बाक्सा ओमफ्राय आंनिया थङा जाबाय माबाया थानाया सिमला बेनिफ्राय आंनि नैबे फिसा गेदेर नैबे आंनि फिसाजो उन्दै ओमफ्राय गेदेरनि नामा जाबाय दिपा रामसियारि ओमफ्राय नै जाबाय संगिना रामसियारि बेनिफ्राय आंनि बिजिया बियो पास जालाव थांनो होनना थांदोंमोन बेनिफ्राय थांनायाव बियो साइकेलखौ लांनानै माव दोनदों मिथियामोन किन्तु 1 तारिखै बियो थारमाने 9:30 बाजियाव ओंखारलांखादों आंखौ थांनो होनना सोंखालांबाय थांनानै बियो बासाव गाखोलांनाय मानसिफोरा नुदों नुनानै ओमफ्राय आंखौ उनाव 2 तारिखै खोन्थाबाय बासाव थांनायाव ओमफ्राय आंबो फोथाया नालाय जेराव मेराव गिदिंनो नागिरहैबाय मोनियाव आङो फैनानै न' रायलायनानै आं बेखौ तारमाने थानानि एजार होनाय जाबाय बेनिफ्राय आरो बिदिनो नेटआवबो एगारनाय जाबाय रायजोफोर आरो आंनि बिजि आंखौ फोथाय खेबस' खालामना गालांबाय ओमफ्राय आंनि बिजिनि नामा जाबाय मनिका रामसियारि बेनिफ्राय आं मा बुंबावनो आंखौ आरो दा न'खराव आंहाथ' बिराद उसुबिदाखा साथामल' जाना दं बे न'खराव सलायनायावबो उसुबिदा बेबायदिनो फोथाय खेबस'